हेलौ लोगोफोर आं दिनै दंफैयो भोथिया फुख्रियाव माने बे फुख्रिया माने ओरैबायदि माने साफा माने बा जिखिनि नाफोरखो दङ माने बेखौ नुजोबो माने गिदिर गिदिर ना दङ माने बेहाय दैया ओरैबायदि गोजों माने बेयाव भिमुक ओंखारबाय थायो आरो बिनि जिं जिं गासै अन्थाइजों धालायजोबना दोननाय बे फुख्रिया जाबाय आगोल गोदो गोदायनि माने भोथियाफोरा जावनाय माने बे फुख्रिया दा बेखौ जों नायनो फैदों दा नोंथांमोननोबो देखायनो नागिरदों नाफोरा बिराद खाथि खाथिनो फैबाय थायो गिदिर गिदिर दोङो बेखौ दा नोंथांमोननो देखायनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो नै ओरैबायदि माने साफा माने फुख्रिया जिं जिं अन्थाइजों धालाय खालामनाय बै बे नुहुरनाया मन्दिर माने दा नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों नाफोरखौ नै जिं जिं अन्थाइजों धालायना दोननाय बिराद समायना नुयो माने नै फुख्रिया नै बेनि लकेसना जाबाय बारा गोजान नङा पानारि साहा बागान खाथियावनो दोङो माने बै लामाथिं एलपि स्कुल मोनसे दोङो बिथिं सिद्दानो सोनाबा फारसे हाबोबानो बेखौ मोननाय जागोन नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बे जोंनि पानारि खाथियावनो दोङो पानारि टिया गार्डेन खाथियावनो दोङो बे लकेसना दा नोंथांमोन आं नाफोरखौ देखायनो नागिरदों ओमफ्राय नैथिं साहा बागान दङ बेनिफ्राय नैबे सुस गेट नैबे जाबाय सुस गेट बे जाबाय सुस गेट बे फुख्रियाव बिराद भिमुक दोङो माने भिमुकजोंनो ओमफ्राय नै ड्रेनखौ माने बिथिं ड्रेन खालामना हरदो बेनि फुख्रिनि दैयानो माने बिथिं थांजोबो ड्रेन खालामना दोनदो पाका धालायनानै ओमफ्राय बिराद भिमुक ओंखारबाय थायो नै ना थांनो हायि बायदि बेयाव माने सोंथेजोबनानै लाखिजोबदो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपडेट खालामबाय थाबा नोंथांमोना थाबसिन नायनो हायो आरो लोगोफोरनो जेसे हायो शेयार खालामना हो आं बिदिनो नोंथांमोननि सेराव मोजां मोजां जायगा दिन्थिनो नाजाबाय थागोन आरो नोंथांमोना लोगोफोरनो जेसे हायो शेयार खालामना हो आरो कमेन्ट बक्सआव फोरमायहर माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।